जोंनि बिखायाव दङ बिथाङा जोंनि थाखाय बेसेबां मावदोंमोन बेसेबां खस्थ' खालामदोंमोन जाय मेथाइनि थाखाय आं मुंदांखा खुलुमबाय लोगोफोर फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोर मोनसे दुखुनांथाव आरो जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिन बायदि जानानै थालांनाय माखासे बाथ्राफोर नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला थारैनो लोगोफोर जों गोबां समनिफ्राय नुबोगासिनो माखासे जोंनि मोजां सुबुंफोरा जाय बर' हारिनि माखासे मोजां बिथिङाव बा जाय बर' हारिनि माखासे थुलुंगानाय खामानि मावनायफोराव गोबां बिहोमा होलांनाय जाय व्यक्तिफोरा आदा बैसो बैसो जास्लाबायावनो रुंसारि जालांनाया जों बर' हारिनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो गोबां साननो गोनां होननानै जों बयबो सानजायो। जेरैहाय फैलाव बसुमतारी सार बिथाङा इसिबां मोजां सासे फावथिनागिरिमोन आरो मेथाइबो रोजाबोमोन आरो बिथाङा एसामिस मोनसे सिरियालावबो बिथाङा बेहरबारि होननाय सिरियालावबो गोबां मोजां एक्टिं खालामनानै गोबां कमेडि एक्टिं खालामनानै बिथांमोना गोबां एसामिस रायजोफोरजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गोसोखौबो बोनो हादोंमोन आरो गोबां थुलुंगा होलांबाय आरो बेजों लोगोसे मेथाइ मुलुगावबो बिथाङा गोदोनिफ्रायनो गोजाम मेथाइफोर जेरै अ बाजै नोंमारगौ दा बेफोरबायदि मेथाइफोरखौ रोजाबनानै खुगा मेथाइ रोजाबनानै गोदान मेथाइ रोजाबनानै खुगा मेथाइ गोदान मेथाइ दा मेथाइ मुलुगावबो बिथाङा देंखो मुलुगावबो गोबां बिहोमा होलांबाय। दा बेखौ लानानै जा मेन्देला ब्रह्म सार जाय बर'नि मुंदांखा कमेडियान एक्टर बिथाङा गोबां दुखु फोरमायदों आरो गोबां बाथ्रा फोरमायदों जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर साननो गोनां जोबोर गोसोआव नांथाव बा बेफोरबायदि बोसोनखौ जोङो लाजायो होननानै आं सानो। बेखौ लानानै मेन्देला सार बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना नैबेखौ नायनानै ला। जोंनि बिखायाव दङ बिथाङा जोंनि थाखाय बेसेबां मावदोंमोन बेसेबां खस्थ' खालामदोंमोन जाय मेथाइनि थाखाय आं मुंदांखा बिथां फैलाव बसुमतारीया लिरदोंमोन नाथाय बिथाङा दिनै गैलिया। जोबोद दुखु मोनबाय रायजोनि थांबाय। मान गोनां रायजोनि थांबाय। एसे सिङावसो खनलांनाय जाय मेथाइनि थाखाय आं मुंदांखा बिथां फैलाव बसुमतारीया लिरदोंमोन नाथाय बिथाङा दिनै गैलिया। जोबोद दुखु मोनबाय रायजोनि थांबाय। जोंनि गोसोआवसो दङ बिथाङा जोंनि थाखाय मा मावाखैमोन जोंनि हारिमुनि थाखाय मा लिराखैमोन मा होआखैमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैला। दिनै बिथांनि मुङावनो जों रंजादों नाथाय जोंनि बिखाया दुखु मोनदों। बिथां बायदि रोंखा राखा एसेबां मोजां एक्टिं खालामनो हानाय ड्रामा लिरनो हानाय एसामिस लेभेलाव एसेबां मोजां फावथिना खालामनो हानाय जोंनि गेजेराव आसि बिजौआव साननो हानाय दङ नाथाय बिथांखौ दिनै खोमानानै लाबाय। जोंनि बिखाया दिनै गाबखांदों। जानो हागौ गासै आर्टिस्टफोरनानो गाबदों नाथाय फोरमायनो हायाखै। जोंनि गोसोआवसो दङ। जानो हागौ नोंथांमोना आं एक्टिं खालामदों नाथाय जोंनि बिखायाव दङ बिथाङा जोंनि थाखाय बेसेबां मावदोंमोन बेसेबां खस्थ' खालामदोंमोन। दिनै दुखु मोनदों जोंनि गेजेरनिफ्राय बिथां गैलिया। आं आसा खालामगोन बिथाङा जेरावनो थायाथों मानो आलो गोजोनै थाथों। दुखु मोनदों रायजोफोर जाय बाथ्राखौ आं बुंनो सानदोंमोन बुंनो हानाय नंला बेखायनो आसा खालामो नोंथांमोननिफ्राय आङो बेखिनिखौनो बुंबाय। आसा खालामगोन
जोंनि गेजेराव आरो गोबां आर्टिस्टफोर दंबावो बिथां आर्टिस्टमोनफोरा अबथिरा जेन बिदि जोंखौ गारनानै थाङा जों बेखौ गसाइनाव आसा खालामो मानो होननानै बुङोब्ला जोंहा सासे आर्टिस्ट गोमानायाव गोबां खहा जायो बेफोरबायदि रोंखा राखा आर्टिस्ट गोमानायाव गोबां खहा जायो हारिमुनि बेलायाव नङा जाथियाव समाजाव गोबां खहा जायो नाथाय मा खालामनो जों साफ्रोमबो सानो राजा जानो नाथाय गसाइया थोनो बिनानै जानो जों लुबैनायखौ जों मोनजोबा दा जियानो जा जाय आर्टिस्टफोरा जों दिनै थांनानै दङ जों दिनै बेफोरबायदिनो खौसे जानानै ज' जालायनानै जों थानांगोन जाथिनि हारिनि हारिमुनि जों खामानि मावनांगोन जों दिनैहाय जेरै नुदों कलेजनिफ्राय जेरै ओंखाम राननो फालो फालो फैदों बेफोरबायदिनो फोननांगोन बिथांमोनखौ आं दिनै थेंकिउ बुंगोन बिथांमोना दिनै बिथांनि नामाव जोबोद खस्थ' खालामबाय रोजा रोजा मानसिनो ओंखाम जाहोना हरबाय बिथां केसि कलेजनि मावथि बिथांमोनखौ आं दिनै साबायखर बावगोन दिनै बागाजानि गामिया रोजा रोजा मानसिखौ खस्थ' खालामनानै जाहोहरबाय दा बिथांमोननोबो जोङो जोंनि सालबारि जिल्लानि जानानै गामिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय लोगोसेनो सिगाङाव गोबां EM MP MCLA बिथांमोना जोंनो रोजा रोजा रां हरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जोबोद मदद होबाय दा बिथांमोननो जायफोरा जोंनो खस्थ' खालामनानै फैसा हरबाय खस्थ' खालामनानै बेसिं नुजाफैबाय जोंखौ थुलुंगा होफैबाय बिनि थाखाय बिथांमोननो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय बिथांनि मुङावनो दिनै गांसे बिसम्बि सेबखांदों बे बिसम्बि सेबखांनायावबो जायफोरा एडिटर बर्डआव दङ बिथांमोना जोबोद सान हर खस्थ' खालामनानै बिथांमोननि मुङाव खस्थ' खालामबाय बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय दिनै जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै बिथांनि मुङाव जोंनि सारनि मुङाव बे फैसालियाव फैनानै दान्दिसे रंजाफैबाय बिथांमोननोबो जोंनि सालबारि जिल्लानि जानानै बिथांमोननो जोंनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय लोगोसेनो गोबां साब कमिटि दङ बे साब कमिटिफोराबो गावबा गावनि जिखिनि मावनांगौ बे मावनांगौखौ बिथांमोना मावलांबाय बिनि थाखाय जोङो सालबारि जिल्लानि जानानै बिथांमोननो जोङो साबायखरखौ बावबाय दा बे हाबाफारियावनो बे एसेबां गिलिर हाबाफारिखौ जोबोद मोजाङै बाबेन हरनाय खस्थ' खालामनाय सान हर खस्थ' खालामनाय बे आफादनिनो खुंफुं आफादनि मानगोनां नेहाथारि बिथां खदगेश्वर बसुमतारीखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायो आसा खालामो बिथाङा फैसालियाव फैयो आरो गावनि सिनायथिखौ लायो दिनैनि जोंनि बे हाबाफारिखौ बिथाङा सान हर खस्थ' खालामनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोदों बिथाङानो जाहैबाय खामारदैसा गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि खदगेश्वर बसुमतारी बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोदों बिथांनिसिम साबायखर थाबाय बिथां खस्थ' खालामनायनि थाखाय दा दिनै बेवहायनो गोबां साब आफादफोर दङमोन दा जायफोरा गोबां खस्थ' खालामबाय बिथांमोननोबो जोंनि सालबारि जिल्ला बिसानिफ्राय जाय बिथांमोना खस्थ' खालामबाय बिथांमोननो जोंनि गोसोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय दा जियानो जा जोंहा जाहोनाय लोंहोनायाव जानो हागौ सोरबा दरसे दरनै खम मोनजाबाय सोरबा नांगौनि बाराबो मोनजाबाय सोरबाया गोसोबायदि मोनजाखै जानांगौ बोथोराबो जोबोद गरम दा जियानो जा एसेबां खस्थ' खालामनानै जोंनि नै दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नोंथांमोना जोंखौ मदद खालामफैनायनि थाखाय जोंनिफ्राय नोंथांमोननिसिम जोंनि गोसोआव दाहार जानानै थाबाय जानो हागौ नोंथांमोननोबो जोंबो माब्लाबा सम आरो खाबु मोनोब्ला जोंबो थोजासे नोंथांमोननो मदद होगोन दिनै जोङो बाथ्रा होबाय दा जियानो जा रायजोफोर दिनै गासै हाबाफारिखौ आं सानदों जोबोद मोजाङैनो जानानै थांदों दिनै नैबे गोथार हाबाफारिखौ दिनै बेखिनियावनो बेखिनियावनो फोजोब्बाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोननि मदद मोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोसेनो बेयाव गोबां दामग्रा देग्रा फैदोंमोन गोबां आर्टिस्टफोरबो फैदोंमोन बिथांमोनहाबो सल' खनलांबाय खस्थ' खालामलांबाय बिथांमोननोबो जोंनि सालबारि जिल्ला बिसानिफ्राय साबायखरखौ बावहरनाय जाबाय गोजोन्थों लोगोसेनो बेवहायनो बे खुंफुं आफादनिनो सान हर खस्थ' खालामफानाय मानगोनां आफादगिरि बिजु बसुमतारीखौबो फैसालियाव फैनानै जोंनि सालबारि जिल्लानिफ्राय मान बावनायखौ लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय
बिथाङानो जाहैबाय बिजु बसुमतारी, बे खुंफुं आफादनि मासिगिरि, कक्लाबारि हायार सेकेन्डारिनि बिथाङा बरा बाबु। जोंनिफ्राय मान बावनायखौ लानायनि थाखाय गोजोननाय थाहैबाय। दा दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय फोजोबबाय। गोजोन्थों रायजो नोंथांमोन। थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जोंनि बर'नि कमेडियान एक्टर जाय मेन्डेला सार बिथाङा मा फोरमायखो, मा दुखु फोरमायखो। थारैनो जोबोर सैथो बाथ्रा जाय सार बिथाङा बुंदों। जोंनि बर'नि सासे जुदि रोंखा राखा सुबुङा, गासैजोंबो अनसायजानाय सुबुङा जुदि अबथिरा समावनो जुदि रुंसारि जानाया सासे सानैनिल' नङा, जों गासैबो बर' फिसाफोरनि, गासैबो आफाद माहारियारि जों रायजो राजाफोरनिनो बे गेदेर खहा जायो आरो। मानो होनोब्ला बेफोरबायदि सासे मुंदांखा जानो थाखाय बा रोंखा राखा जानो थाखाय जों गासैबो हाया। जों जेसेबांखिनि नाजायोब्लाबो माब्लाबा समाव जोंनि नाजानाया फैमाल जायो, बेफोरबायदि रोंखा राखा जानो थाखाय। बेखायनो सासे रोंखा राखा सुबुङा रुंसारि जायोब्ला जोंनिफ्राय, जोंनि गेजेरनिफ्राय जुदि आनज्रायलाङोब्ला बेसेबां दुखु नांथावना जायो, बे बाथ्राया गोबां साननो गोनां आरो। दा नोंथांमोनाथ' नुगासिनो जोंनि माखासे मोजां मोजां सुबुंफ्रानो, जोंनि बर' हारिनि जायफोर बिथांमोना थुलुंगा होलांबाय थानाय बैफोरबायदि सुबुंफोरा बैसो जास्लाबियावनो, आदा बैसोआवनो अबथिरा रुंसारि जालांनाया जोबोद जोंनि बर' हारिखौ बिखा खामथावना, जोबोद दुखु होलांदों आरो। दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा। भानुमति बंसियारि आब' बिथाङाबो गोबाव समनिफ्राय बेरामजों नाख्रेबजानानै अबथिरा रुंसारि जानो गोनां जाबाय। बेबो जोंनि बर' हारिनि बा देंखो मुलुगखौ बेसेबां खहा खालामलांखो, बेसेबां आस' खान्दा खालामलांदों। आरो बे थांना थायोमोनब्ला बेसेबां आरो जौगाबावगौमोन बिथांनि देंखो होनाय, बिथांनि मेथाइ रोजाबनायजों आरो बेसेबां थुलुंगा मोनबावगौमोन। गोदान जोलैफोरा, उननि जोलैफोरा जों बेसेबां थुलुंगानाय मोनगौमोन। बाथ्राया ओरै जे सोरबा सासे रोंखा राखा थायोब्ला बेफोरबायदि जेरै फैलाव बसुमतारी सार बिथांमोन बा भानुमति बंसियारि बिथां आब'मोन बायदि जुदि मोजां मोजां मेथाइ खनग्राफोरा सिगां जाबोयोब्ला, रोंखा राखा सुबुङा सिगां जाबोयोब्ला, माखासे उन्दै उन्दै जोलैफ्रा साहस मोनो, गोहो मोनो जे आंबो बेफोरबायदि जानो लुबैगोन, बा आंबो बेफोरबायदि जानो सानो, आंबो फैलाव बसुमतारी बायदि जानो सानो, आंबो भानुमति बंसियारि बायदि जानो सानो, आंबो मेथाइ रोजाबगोन, आंबो बेफोरबायदि एक्टिं खालामगोन, कमेडि एक्टिं खालामगोन। दा बेफोरबायदि जोंनि माखासे फिसाफोरनियावबो, बर' फिसाफोरनियावबो गोसोआव साननाय फैयो। बेखायनो बेफोरबायदि रोंखा राखा गासैखौबो दिन्थिनो हानाय, गासैजोंबो अनसायजानाय सुबुङा जुदि गोमालाङोब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखु गोनां जायो आरो। लोगोफोर, नोंथांमोना बयबो बुजिखाबाय, बयबो मिथिखाबाय। बे बाथ्राया अराय सम जारिमिन जानानै थाथोंसै। जोंनि नेक्स्ट जेनेरेसन, इयुन जोलैफोराबो बे बाथ्राखौ सानखांनो हानाय जाथों। जाहाथे मेथाइ मुलुगावनो जा, देंखो मुलुगावनो जा हारिमुआवनो जा, गासैयावबो जों जौगालांबाय थानो हानायनि थुलुंगाया अरायबो थाथों। दा बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। बेवहाय नोंथांमोना जुदि माबाफोर फोरमायनांगौ दंब्ला, बिनि सायाव नोंथांमोना गोथौ माबाफोर बुजिबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन लोगोफोर। दा नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। टाटा बाय बाय, जै बर' हारिनि।